Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ गोदान भिडिअ गासिबो बिएम सेटअप चेनेलनि फेमिलि मेम्बार्सफोरखौ बरायनाय थाबाय। रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बेमार जाबाय। सानथ्र' हायै नुथ्र' हायै जाय बुस्थुखौ जों नुवाखैमोन मिथियामोन मा बेमार बाट बेबायदि ओरैबायदि गिथावना बेमार जागासिनो दं रायजो राजाफोर। सिगाङावबो दंमोनदां खिन्थु जेब्लानिफ्राय जों ससियेल मिडिया एबा चेनेल खुलिनानै जों भिडिअ बानायबाय डनेसननि मानि जों गोदान गोदान बेमारफोरखौ जों नुनो मोनगासिनो दङ। आङो ओरैबायदि बेमार नोंथांमोननि सायाव देखायगोन मेगना ओरैबायदि गेदेर जाबाय माने नोंथांमोना नुबानो एकदमबारे गोजांस्रिउलायनाय जागोन आरोना। बिनि सिगां नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानि रमिला बसुमतारी होननाय सासे सुबुङा 20 इयार्स होनना बुंदों। बिथांनि हौवाया आंनो मोनसे भिडिअ बानायना हरदों। बिथांनि हिन्जावा गोमाना दं आरोना। रायज्लाय होनलायसो बिदिबायदि नङा जे खारनाय मानाय दै रायज्लाय होनलायसो बिथांमोना फैदोंमोन। बिथांनि हिन्जावा गुवाहाटियाव खामानि मावहैमोन होनदों आरो बेवहाय रुम भाराखौ होआखैमोन जाहैदों। दा माने फिसायजों बा हौवाजों रायज्लायनानै गुवाहाटि फारसे फैदोंमोन बिथाङा। बिथांनि हौवानि मुङानो जाबाय खोरोमदाव बसुमतारी आरो बिथांमोनहा सासे फिसाजो दं। बिथांनि मुङानो जाबाय सन्जना बसुमतारी। बबे जायगानि आं बेखौ खोन्थानि बिथाङा जाबाय दिक्याजुलि एबा सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिक्याजुलि होनदों। पिन नाम्बार 784110। फन नाम्बारखौ होनदों 8610497146। बे जुदि आं गोरोन्थि बुंफ्लांदोंब्ला आं स्क्रिनाव होनानै होगोन रायजो राजाफोर बे फन नाम्बारखौ। बेवहायनो नोंथांमोना खबर लाहरनो हागोन जुदि नोंथांमोना नुदोंब्ला आरोना। बिथांनि हिन्जावनि गोमानायनि मुङानो जाबाय रमिला बसुमतारी आरो गोबाव सम जाबाय बिथांमोना हाबा जानाया। दा बाट मा जाबाय दा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सुबुंफ्रानो दाब दाब जायगायाव थानानै रुम भारा लानानै खामानि मावो रायजो राजाफोर। जेरै आंबोथ' क'क्राझाराव दा रुम भारासो लायो नङा होमबा। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन मानसिफ्राबो बेबायदिनो मुम्बाइ हक दिल्ली हक नङा होमबा अबा गुवाहाटियावनो जाया मानो अन्ध्र प्रदेश उत्तर प्रदेश बेंगलर मुम्बाइ बा गुजरात पान्जाब दिल्ली नङा होमबा। स' बेफोर जायगायाव खामानि मावबा रुम भारा लानानै थायो। थिग बेबायदिनो बे रमिला बसुमतारी होनना बुंनायाबो गुवाहाटियाव खामानि मावोमोन आरो लोगोसे बिथाङा रुम भारा लानानै रुम भाराखौ होनो फैदोंमोन। बिथाङा गुवाहाटियाव फैनाय समावनो बिथाङा रङिया स्टेशनावहाय माने गोमादों होनना बुंदों। फिसायनि बुंनाय बाथ्रा बिथाङा बुंदों कि रङियायाव जेब्ला फैदोंमन बिथाङा होमबा बे रङिया समनिफ्रायनो गोमादों। दा मा बाथ्राया सैथो बेखौथ' जों मिथिला खिन्थु बिथाङा गोमादों होनना बुंदों। नांलाय खमलाय गैया होनना बुंदों। बाट बिथांनो बे हिन्जावखौ नांफिनगौ सोरबासो बेखौ किडनेप खालामलाबायबाय नामा बा बिथांनि सन्देहआ बेबो जे मा ट्रेनाव गाखोफ्लांबाय नामा जे गुवाहाटियाव थांनाय ट्रेनाव गाखोनांगौआ माबा अबेबा गोजान दिल्ली बा मुम्बाइ बा महाराष्ट्र बेफोरथिं थांनाय बेंगलरथिं थांनाय ट्रेनजोंसो गाखोफ्लांबाय नामा चेन्नाइथिं थांनाय ट्रेनजोंसो तामिलनाडुथिं थांनाय ट्रेनजोंसो गाखोफ्लांबाय नामा बेबायदि मोनसे सन्देह आरोना। स' बिनिखायनो बिथाङा बे भिडिअखौ बानायनो खावलायहरदों जे जाहाथे जुदि थांफ्लांबायदोंब्ला आरो जुदि नोंथांमोना बेखौ नुबाय बायदोंब्ला अननानै बिथांखौ कल खालामनानै बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामनानै दैथायहरो आरोना माने खोन्थाहरो बिथाङा लायनो थांफिनगोन आरोना। बिथांनि फिसाजोआबो गाबगासिनो दं दुखु जागासिनो दं जे बिमाखौ नागिरगासिनो दं आरोना। आरो बे रमिला बसुमतारी बिनानावा जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला अननानै नोंथांनि हौवाखौ कल खालाम फन नाम्बारखौ आं स्क्रिनाव होनानै होबाय होननानै आरो नोंनि हौवाया नोंखौ नागिरफिनगासिनो दं नोंथांखौ नांफिनगौ होननानै बुंदों। जुदि बायसान्स थांफ्लांबायदोंब्ला नोंथाङा अब्ला नोंथाङा फैफिननो हागोन न'खराव नोंखौ दाबो गनायगोन होनदों। नोंथांनि हौवाया जोंखौ खबर लाहरगासिनो दं मानो भिडिअखौ होआखै होननानै दाख्लैनो कल खालामहरदोंमोन बाट आं सोलाबैनि खारनाव आं बे भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन। नाथाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बे मोनाबिलि समाव बे भिडिअखौ होनाय जाबाय रायजो राजाफोर। स' आसा खालामो नोंथांमोना बे रमिला बसुमतारीखौ नागिरनायनि थाखाय बे भिडिअखौ फेसबुक आरो वाट्सएपआव गावबा गाव हायो जेसेबां स्टेटास होगोन आरो बेखौ नागिरनायाव मदद खालामगोन जाहाथे बे मानसिखौ मोन्थों। आं बेखौ बोर सारस्रि हरबाय बा इसोरनियाव आं आरज गाबज्रिबाय जाहाथे बे सन्जना बसुमतारी बिनानावनि बिमाया थाबैनो मोनफिनदों। नेक्स्टआ जाहैबाय बे भिडिअ मोनसे डनेसननि रायजो राजाफोर बिथांनि मुङानो जाबाय प्रताप बसुमतारी 12 बोसोर बैसोनि नामदों। मेगनानो ओरैबायदि गेदेर जाबाय रायजो राजाफोर। बिथांनि महरा सिगां बेबायदिमोन मोजांमोन बिथांनि महरा नाथाय दायो बिथांनि महरा बेलेग जाबाय आरोना रायजो राजाफोर। मोजांमोन बिथांनि मेगना बेबायदि नङामोन दायो मेगना गिदिर जानानै मोनसे बेमार जादों टिउमार बेमार जादों ना केन्सार बेमार जादों बेनि गेजेराव जादों जानांगौ आरो लोगोसे न'खरावहाय फाहामथाय लानो थाखाय इलाज खालामनो थाखाय बा बेखौ सिकित्सा खालामनो थाखाय देहाखौ गोग्गो खालामफिननो थाखाय फाइनान्सियेलि गोबां गोनांथि जादों प्रब्लेम जादों रांफोरनि जायनि जाहोनाव बिथांमोना जोंनिसिम मोनसे आरज गाबज्रिहरदों फंबाय नों भिडिअ बानायखायो अननानै बे भिडिअखौ मेगन मेसेबनानै मदद खालामनानै होदो अननानै प्लिज। स' आं बे बाथ्राखौ बुंगोन जों मेगन मेसेबलायनि गोनांथि गैया जों डाइरेक्टलि मदद खालामखायो जों समय जाबानो फ्रि जाबानो आरो जों टाइम एन्ड सिटुएसनखौ नायनानै मददखौ खालामना होयो। आं नोंथांनि फिसौला एबा बे आबौआ जोंनो कल खालामहरदों नालाय दैथायहरदों नालाय बे फिसौलाखौ जों मदद खालामनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। एड्रेसा जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबा बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट आरो बे जायगाया जाहैदों कुसुगाव पुलिस थानाया आरो बिनि गेजेराव गामिखौ होनदों गोजोनफुरि नन्दिफुरबो होनना बुंदों
आरो लोगोसे लाइजाम सोग्रा पस्ट अफिसा जाबाय जलेश्वरी होनना बुंदों रायजो राजाफोर बे एड्रेस दै रायजो राजाफोर आरो बे बेमारि सुबुंनि मुङानो जाबाय प्रताप माने बसुमतारी बेयावहाय सासे सुबुंनि एकाउन्ट नाम्बार होगोन न'खरावहाय एकाउन्ट नाम्बारा बेले बेजे जाहैदों आरो बिनि थाखायनो बिथांनिनो जाय आबौआ जोंनो दैथायहरदोंमोन बिथांनिनो फिसौ माने बिजामादैनि फिसाज्ला होनना बुंदों माने फिसौला जाबाय आरो नैबेबो फिसौला होमबा बिदा फंबायनि आरो जाहैबाय आरोना खिन्थु बेलेग बेलेग जाबाय माने बिजामादैनि जाहैबाय नैबे फिसालानि जाहैबाय नङा होमबा स' बेबायदि आरो रायजो राजाफोर मिन्स गावनि फिसाजोनि आरो नैबे फिसाज्लानि स' नैबे गावनि फिसौलाखौ फाहामथाय लानो थाखाय रायजो राजानियाव आर'जलाइ बिलाइ गाबज्रिहरदों जोंनि दारै जोंखौ बुंनो थिनबाय गावसोर बुंनो हाया होनना बुंनायखाय स' जों बुंनानै होबाय दायो नोंथांमोना कल खालामनानै कन्टेक्ट खालामलायनानै नाम्बार खालामलायनानै नोंथांमोना जायफोर मदद खालामनो गोसो जादों बिथांमोनखौ साजेस्ट खालामनो गोसो जादोंब्लाबो कल खालामनानै आरो सोरबाफोर मिडियाफोरा जुदि पाब्लिश खालामबावनो गोसो जादोंब्ला मदद खालामनो बे नाम्बारखौ होनाय जाबाय आरो बेयाव कल खालामनानै नोंथांमोना बिथांनि न'खराव थांनो गोसोबा थांनो हागोन आरो लोगोसे भिडिअखौ बानायहैनो हागोन रायजो राजाफोर स' रायजो राजाफोर प्लिज अननानै बे इम्परटेन्ट बे मोननै काहानिनि थाखाय नोंथांमोना शेयार खालामना हो जाहाथे बे सानै मानसिया मदद मोनो सासेया डनेसन रांनि सायावहाय मदद मोनो सासेया भिडिअखौ शेयार खालामनायनि जाहोनाव सोरबाफोर नुबाय बायदोंब्ला बेखौ मानसिखौ मोनथों आरो जाय गथ' हिन्जावसाया गावनि बिमाखौ नागिरबायनानै मोनाखै बै जाहाथे मोनथों आरो जाय फिसौलाखौ फाहामथाय लानो थाखाय जाय आबौआ दुखु खस्थ' खालामनानै नाजागासिनो दं आरो लोगोसे जोंनि मदद बिहरदों बे मानसिनि थाखायबो बै फिसौलाया थाबनो हामथों आरो बिनि थाखाय चिकित्सा खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा जेसेबां हायो डनेसन होथों आं एकाउन्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होना होबाय आरो फन नाम्बारखौबो स्क्रिनाव होना होबाय आरो लोगोसे आं एड्रेसखौबो खोन्थाना होबाय आरो नोंथांमोनाव मिजिंथिबाय जे नोंथांमोना जै बर' हारिनि जै होननानै बे भिडिअखौ वाट्सएपआव शेयार खालामना होयो जाहाथे वाट्सएपआव शेयार खालामनाया नोंथांनाव जेबो खहा थाङा थाइसेबो रां खहा थाङा जास्ट वाट्सएपआव स्टेटासल' होनानै हो बेनिफ्रायनो बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ मिजिंथिनाय थाबाय सासे गेदेर बेमार जानाय मेगन एसेबां गिदिर जानाय बेखौ अपारेसन खालामनो थाखाय नोंथांमोना मदद खालामगोन आरो मददआ नोंथांमोना रां होनो हायाब्लाबो बे वाट्सएप आरो फेसबुकफ्राव शेयार खालामनानै मदद खालामगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय शेयार खालामना हो बाय बाय जय बर' हारिनि जय थेंक इउ